जाथारगोन रिं बावले बे जोंनि आंगो गामिनि सिनायथि बे लामाजों फैयो अराय आंनि अनजालि अननायनि गेवलां गेवथां गोमो गोजा बिबार मोदोमलाङो लामा लामा दख'ना थावसि फैयो आं बे लामाजों बेखौनो लोगो हमनो ओइ फैयो आं बे लामाजों बेखौनो लोगो हमनो बे जोंनि आंगो गामिनि सिनायथि बे लामाजों फैयो अराय आंनि अनजालि अननायनि गेवलां गेवथां गोमो गोजा Apa? Apa? Soर नोंलाय? आंलाय आफा नोंनि फिसाला फैला फैला सोर फैला गोसोखांलाय आफा नैबे फैलाखौ बै उन्दै समनि जाथायखौ जाथाय ओइ बिमा दै गिलाससे लाबोसाय नो दैया हाब बिमा दैखौ दोनहरदो हा मानो दोनांगौ जाखो आहा बिमा जिराय फैसाय बाहाय मा जाखो बुं हाबाब बिमा दिनै माथो समायनासिन नुथारदोंलाय र' हगार दासो अनफ्लायखौ नाङा आंनो इस हाबाब अनफ्लायाखैलै बिमा अन गुबै अनखायो आं हाबाब बिमा नोंना माथो आखाया दाबो सिख्ला गोरलै बायदि मोजां दंथारो माथो दाबो फैस'ना खाथियाव दे बिमा जोंहा खनसे गोथाव फुदुंलायनि हाब बिमा गगासो मोनदों नामा बिमा बेफोरबायदि माबानायाव हातसन नाङा दैजोंहा एसे गोथाव बे सुवादा बेयाव थानानै मा खोनासंखुमाय थादों बे सुवादखौ बेखौनो दिनैखौलाय नागार खाथारां बेखौनो बोरलै बेखौनो साला सुवाद हामदों साला एसे साला इन्जय खालामनो नागिरब्लाबो सानसेयां गैला बे सुवादजों साला आंनि फिसा नंगौना नङा सन्देहसो दंलायलाङो आंहा साला सुवादा साला सुवाद नंसा आफा आखायालाय बोरै खंगा जाखो नों खुबैनाय लावथियानो आखायाव नांदोलै आफा बेनो ट्रिटमेन्ट मोनियाव खंगा जानानै थाबाय हा सरित्रफोरखौ सोलायदोंना सोलायाखै नोंलाय सुवाद सोलायबायलै आफा देरबाय नालाय बुजिनाय जानायखाय आं सोलायजोब्बाय माबा आफा आं ओजों बिटिसिआव बिराद गिदिर न' लुदोङो बिटिसिनि मिनिस्टारफ्रा आंजों लोगो गोजा नालाय आफा आयै फिसा नों फैदो थां आथिं आखाइ सुहैदो बेफोर उनाव जागोन र' आफा नों आथिं आखाइ सुनानै थादो आं बाजाराव थांना खरसा खालामना लाबोनि नों अमा बेदरखौ जायोना जायामोनलाय जायो आफा आलि केट्रियाल' बाद आफा नों दाबो सेंग्रायै दं किन्तु बरबाद
आयै रुवाथियालाय बहानि जाखोब्रा हा बहा रुवाथि जाखो नोमाइनि फिसाजोआनोलाय हा मोजांथारमोन आमाइनि फिसाजोआ आमाइनि फिसाजोआ आयै थिखोना मोजांथारमोन आमाइनि फिसाजोआ आमाइनि फिसाजोआ ए मादै फैलादा फैदोंनो औ फैदों गोबावथार जाबाय लोगो मोनिया बोरै बोरै जाखोथाय एसे रायलायनो र' जोङो दे रायलाय थां आं एसे गामियाव थांनानै फैयिनि औ दे बिदिब्ला ओइ फैलादा नै माथो फै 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 जिराय फै फै फंबायमोन फै नै बिरखां औ देरबाय सेंग्रा जाबाय सोमावसारना औ हायेनसा औ दिप औ मोसायो दाबो औ औ थिगानो दं हा दालाय माबोरैथो एसेबां गोबाव फैनाय जाखो माबा एनआरसिनि कागज लांनो होननानैसो फैब्रबदों आङो फंबाय आदायाथ' बड'लेण्डआव थायो माबोरै आदा बड'लेण्डनि हाल सालफोरा दानि बड'लेण्ड गोदोनि बड'लेण्ड अनेक फाराग दंसै फंबाय जोबोर डेभेलप जाबाय बड'लेण्डनि मिनिस्टारफ्रा गासिबो आंनि लोगो गोजाजोब थिनथाला न' लुबायथ' आं ओजों हेङापारायाव आरो ओजोंहाय माबा मालदांपारायाव लुगासिनो दङ नायनि बेसे गोजौ लुखोनो हायो अब्लाथ' आदाया जोबोर धोनि जाथारबायलै ना दङ आरो ओरैनो गरनोसै मा बुंनो आदाया जोंनि जायगायाव फैनानै माबायदि मोनखो दुखु जायो फंबाय बे जायगानि खोथाखौ बुंब्ला दाबो डेभेलप जायाखै गोदो उन्दैयाव गानना थानायाव जि रोखोमै दं बेबायदिनो दङ अबेसे आं माबा मोनसे खामानि मावनो हायो बाइपास खालामनानै 3 कौटिसोनि टिका लाबोनो हायो आङो खिन्थु खरस जागोन आरो 10 लाखसो नोंसोरलाय बेखारफ्रालाय बाव 10 लाख खरस खालामनो हानो 5 लाखखौ आं माबा मोनसे खालामगोन दे नोंसोर 5 लाखखौ बुथुमबानो जाबाय हाब बिदिब्लाथ' मोजाङानो जागोनलै आदा हैद एसेबां खुसि समावलाय मा नोबथाखोब्रा लोंनांगौ इसे थ' होमबालाय लोंहैनोसै गिलाफोरानो जायोलै थ' आदाया गेलाखौ लोङो दा आंथ' गिला लोङा ब्लेक डगसो लोङो बेथ' गंसेयावनो 10,000सो लाखायो अ आदा बेखौथ' जोंनियाव मोननाय जाया मोनखाया दे अब्ला माब्लाबा लोंहोनोसै जोङो दे जागोन दे अब्ला जों थांथ'नोसै जगार खालामबानो जाबाय फैसाखौ औ जागोन दे आदा 5 लाखल' 5 लाखखौ आं होगोन दे होमबा दे दे नानि नों गंगार जाथिखौ मिथिगौ ना मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौ ना नानि माखौ गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो आदाया
आदा नों मा सानो नानि आं मा बुंनो आदा नोंनिसो गोसो नाथाय सोमोन्दोआ आंनि गोसोखौ लोरबां खालामो बेफोर सोमोन्दोखौ बाद हो नानि आदानियावथ' गोबां फैसा दंना दङब्रा स्टेट बेंकआव 3 कौटि दङ पान्जाब बेंकआव 2.5 कौटि दङ ओमफ्राय इउक'आव 2.5 लाखल' दङ आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3,000नि 3,000ल'थार जागोन नानि आं गाबोन एटिएम निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 रां फैगोन दे नै दिनै बे 20 थाखाखौ लाग्रो 50,000खौ गाबोन आं होगोन दे आदा